हेलो लोगोफोर वेलकाम टू माय न्यू ब्लॉग दिनैहायथ' बिश्वकर्मा फुजा लोगोफोर बिनिफ्राय बिश्वकर्मा फुजायाव आङो स्पेशल साथाम आलासि लेंहरदों आरो बिसोर बिराद गोजानखानि दा नोंथांमोननो आं दिन्थिगोन स' नोंथांमोना सोरबा सिनायखायो सोरबा सिनायखाया खिन्थु दिनैनि स्पेशल आलासि आरोना बिसोरो बिनिफ्राय दा बिश्वकर्मानि माखासे गोबां खामानि दङ रेडि खालामनांगौ दङ फुजानि स' आं फुजानि रेडि माखासे आफाया खालामबाय बिनिफ्राय आं माखासे खालामनांगौ दङ आफाया खालामगासिनो बेनिफ्राय भिडिअखौ जुदि अननानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो शेयार खालामदो लोगोफोर स' बिदिबा लेट्स गो बिश्वकर्मानि थाखाय आफाया नै मा खालामगासिनो दङ नै आफाया गारि सुदों बे आफानि फाला आरोना नैबे पावार टिलार सुनाय आफानि फाला बेनिफ्राय बिनि उनावहाय आंना मा फाला गोग्लैयो एबार रानसिगोन आरोना नैबे दा सुबा आफानि फाला स' लोगोफोर दायो फुजानि थाखाय थालिर दंफां लांनो फैदों आरोना थालिर दंफां फिसा फिसा फांब्रै लांनो फैदों आरोना आङो लोगोफोर नै आङो फांब्रै दानखांबाय फांब्रै लाबाय लोगोफोर जागोन ना जायाथाय आं जायखिया जागोन बायदि मोननानै आं बेखौनो दानबाय आरोना बिनिफ्राय दा लांबासो मिथिगोन आफायासो मिथिगोन जागोन ना जायाथाय आंथ' जानांगौ बायदि लोगोफोर आं थालिर दंफांखौ गायखांबाय बेनिफ्राय माखासे खामानि दंबावो माखासे खामानिखौ जोंहा आफाया मावसिगोन बेबो रायाखै लोगोफोर गया बांद्राय गोजौबो नङा बांद्राय गाहायबो नङा आरोना बेनिफ्राय आं आखाइजों बोनो हाया ओमफ्राय आं मा लाना फैदों न'खै हाननो थाखाय नै सियार लाना फैदों बे गाखोनानै हानसिगोन आरोना लोगोफोर हाखांबाय लोगोफोर नै आङो सयथा खाबाय लोगोफोर दायो दानदों नालेंखर थाइनैल' आफा नालेंखरा ओमफ्राय थालिदा मा खाबाय स' लोगोफोर दायो गासिबो फुजाया रेडि जाजोब्बाय बिनिफ्राय आफाया होगासिनोबो दङ बिनिफ्राय जाय आलासिखौ लेंहरदोंमोन ना साथाम लेंहरदोंमोन साथामाव सासेया माने बांद्राय गोजाननि थाखाय फैनो हायासै नै आलासिफ्रा सफैजोब्बाय ओमफ्राय आलासिया जाहैबाय हंला दादा आरो टिपु दादाया जाहैबाय अरुणाचलनि हंला दादाया जाहैबाय नागालेण्डनि खबर कैसा है टिपू दादा खबर कैसा है ठीक है ना खबर ठीक है ना हंला का कैसा है खबर कैसा है अच्छा है ना तो आज हम क्या करेंगे पूजा में पूजा करेंगे ना आज हम क्या करेंगे पूजा करेंगे ना स' लोगोफोर टिपु दादा हंला दादा आरो आं जों साथामजों फुजा खुलुमहैनोसै टिपु दादा मोजां खुलुमथार दै टिपु दादा नोंथां टिपुआबो खाजादो टिपु दै
आफाया गारियावहाय बिबार माला सोगासिनो नै बैयो जाहैबाय आंनि ओमफ्राय नैबे जाबाय आफानि ओमफ्राय नै आफाया गावनिखौ आवगाय सोग्रोदों नुबायना लोगोफोर गावनिखौ आवगाय सोग्रोलायदों आरोना बेनिफ्राय आंनिखौनो दासोगासिनो दं आरोना आंनिखौ दासोगासिनो दं ओमफ्राय नै बियो सोरनि बे जाहैबाय बे टिपु दादानि ना बे टिपु टाटानि टिपुआ बेजों नोगोद हालेवखायो ना बे टिपु दादानि बेनिफ्राय नैबे माहाय नैबे जाहैबाय हंला दादानि नै बियो हंला दादानि ना हंलानि ये किसका है मेरा है हंला का है ना और ये किसका है ये वाला किसका है ये मेरा है तुम्हारा है ना हाँ उसमें हल चलाता कि नहीं चलाता है चलाता है ना देन स' लोगोफोर दायो जोंहा फुजा होनाया जोब्बाय बेनिफ्राय जों दा नै बुट जानो नागिरदों स' टिपु कितना खाएगा बुट को बुरजा खागोन ना एसे जागोन जाखेगा कितना बुरजा खाएगा दिखाओ हाथ से दिखाओ गबाय स' टिपुआ बुरजा जागोन ना हंलाया सोंजागोन हंला दा कितना खाएगा बुट को स्नि जाखागोन आं बुरजा जागोन स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ जों एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै शेयार खालामदो लोगोफोर लाइक खालामदो एन्ड साबस्क्राइब खालामदो स' बाय बाय बाय